लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो नेसादो लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादों। लोगोफोर दानिया आवगायलांसै। भारत हादरनि बारग' आफादगिरि प्रणब मुखार्जीया मैयाहाय कमायाव थानाय समावनो थैनांगौ जाबाय। बिथांनि बैसोआ 84 बोसोर जाबायमोन। बिथाङा भारत हादरनि भारत रत्न बान्था मोनगिरि। बिथाङा भारत हादरनि सासे गियानि मानसिमोन। बिथांनि थैनायखौ इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी लोगोसे ममता बेनार्जीआ दुखु फोरमायदों। आसा खालामो बिथांनि जिउआ थाबैनो सोरगोफुरियाव जायगा मोनो। दिनैनिफ्राय आनलक 4 जानांगौमोन। दा आनलक 3आ 4 सेप्तेम्बरसिम थाबाय थागोन होनना बुंदों। 4 सेप्तेम्बरनि उनाव आसाम सरकारा मा रुल्स खालामो बेखौ उनावसो मिथिसिगोन, 4 सेप्तेम्बर मोनफैब्लासो। मैया त्रिपुरायाव 8 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ रेप खालामदों। 7 हौवासा गथ'फोरा 8 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ थाखोमालायनाय गेलेनो होननानै लिंना लांनानै जिनाहारि खालामो। 7 हौवासाफोरा गासैबो 18 बोसोरनि सिङावमोन। हिन्जावसा गथ'आ न'आव फैनानै गासै जाथायफोरखौ बिमा बिफानो खिन्थायो। दा 6 हौवासा गथ'फोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो सासेया खारखोमानानै दङ। लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव भारत आरो चाइनानि गेजेराव आरो खनसे फिन दावराव जाफिनदों। चाइनाया भारतनि हायाव आरो खनसे हाबनो नागिरदोंमोन। लादाख सीमायाव भारत आरो चाइना आर्मिनि नांलायनाय जायो होनना बुंदों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव 2021 मायथाइनि मेट्रिक आनजाद होगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। 30% सिलेबास खम खालामनायनि थिरांथा लाबाय सेबाया आरो थाखो 9निखौबो 30% खम खालामगोन होननानै बुंदों सेबाया। रङियानि हसंआव 2 धोन दाबि खालामना फैनाय NDFB हमदों पुलिसफोरा। मुसलपुरनि निखिल कुमार बसुमतारी आरो सानजा जेङापारानि देम्बेश्वर मोसाहारि बिसोरजों लोगोसे गंसे पिस्तल आरो गुलि, मबाइल आरो रां मोनदों। दाबि खालामनाय रांखौ लानो फैदोंमोन। पुलिसफोरा नेनानै रां लानो फैनाय सानैखौ हमो। मैया मुम्बाइनि ग्राउन्ड फुट बाजाराव गंसे कारा बाजाराव थानाय मानसिफोरखौ सौग्दावनानै गासै 4 बुथारो आरो गोबाङानो आघात जायो। आघात जानाय मानसिफोरखौ जे हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय आरो फल'बो खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।